जाय जेंना बा जाय गाज्रि आखुथायफोरा जोंनि समाजाव थायोब्ला फैबाय थानाय समाव जोङो मानसि हिसाबै बा समाज हिसाबै जों थांनानै थानो हानाय नङा बेखौ दिनै जोङो खामानि मावनायनि गम मोनदों जुदि जोंनि समाजनि जेंनाखौबो जुदि फोजोबनांगौब्ला जोंनो आल्टिमेटलि पलिटिकेल पावारा बिराद इम्पर्टेन्ट पलिटिकेल पावारा बिराद गोनांथि दिनै ड्राग्सआ जोंनि गेजेराव बोरै मोनफायखो बिनि सायाव जोङो खामानि मावदों आरो बिनिफ्राय मोनथिदों जोङो बबे जायगानिफ्राय ड्राग्सआ फैयो जेब्ला जोङो दायित्व थानाय बिबानगिरिफोरखौ जोङो खावलायदों जे जोंनि जायगायाव जोंनि BTC ओनसोलाव जाय इयुथ्सफोरा दिनै ड्राग्स मोनजादों बे नैबे जायगानिफ्राय मोनफैदों होननानै जों जेब्ला माने लिरनानै इनफरमेसन हिसाबै होदों बिथांमोना जेबो खेरखेरायाखै मानो खेरखेरायनो खारन जों सासे बारग' NDB हिसाबै बिथांमोननो इनफरमेसनखौ होदों बिथांमोना जोंखौ माब्लाबा टेररिस्ट होननानै सानदों माब्लाबा उग्रपन्थी होननानै सानदों बेवहाय बिथांमोना निस्सय खोनासङाखै खिन्थु गाबोन समफोर जोङो राजखान्थिनि गोहोजों पलिटिकेल पावार लानानै जुदि जों फैयोब्ला बै जाय व्यक्तिफ्रा दिनै दायित्व मोननानै समाजखौ सिबिनांगौ जोंनि बे समायसाफोरखौ हमथानांगौ बिथांमोना निस्सय खोनासंनो गोनां जागोन थारैनो आं गोजोननाय मोनदों मानोना सेन्ट्रेल APBआ सेन्ट्रेल इयुथनि आफादगिरि महरै आंनो बिबान होदों आं बे बिबानखौ गोसो गोथारै बरायनानै लादों आरो आं बे बिबानखौ हानाय माने आंनिफ्राय साबसिनखौ होनानै आं बानलांनो नाजादों स्पेसियेलि BTC ओनसोलाव थानाय साफ्रोम इयुथ्सफोरनि सायाव आं मोनसे सिमां नुदों बे सिमाङा जाहैबाय APBखौ लानानै APBनि बेनाराव जोंनि लाइमोनफोरखौ जोङो मोनसे सांग्रां BTCनि नागरिक हिसाबै गोगोम बा सोलेर फारसे लानानै बा केरियार फारसे लानानै बेबायदि लामाजों आं लाइमोनफोरखौ दैदेनलांनो थाखाय आं थांखि लादों आरो दिनै थारैनो गोजोननाय मोनदों आरो बे बिबानखौ आङो मावफुंलांनायाव सारा BTCनि इयुथ्सफोरनि मोनसे अनसायनायखौ मोनगोन बरायनायखौ मोनगोन होननानै आं दिनै आसा फारिनानै बे बिबानखौ आं गोसो गोथारजों दिनै नाजावदों नेशनेल राजखान्थि हान्जा BJP कंग्रेस बे थानायनि उनावहायबो दिनै बिटिआर हालामाव मोननै मैखोम राजखान्थि हान्जा बर'नि होननांगोन बे UPPL आरो BPF बे थानायनि उनावबो दिनै APBआ जोनोम जाबाय दा सोंथिया बेसोरसो APB जोनोम जानायनि उनाव नोंथांमोना बे 3 दानावहाय रायजो राजानि माबायदि अनसायनाय मोनदों थारैनो गोमोथाव जों जेब्ला थामथि मोनसे पलिटिकेल पार्टी BTCआव जों जोनोम होनो सिन्था खालामदोंमोन बे समाव जोङो रायज्लायजेननाय समाव जोंबो एसे उसुगुथु जादोंमोन नाथाय जोङो गोसोनि बोलोखौ लानानै जों जेब्ला आवगायबाय जेब्ला जों रायजो राजानि खाथियाव थांबाय थारैनो जों सोमोनांदों जों जिखौ आखा खालामाखै बिनिख्रुइ बेसेबांबा बांसिन जोङो रायजो राजानि अनसायनायखौ जों मोनबाय मानो होननानै बुङोबा बे APBआ ओरैनो माने रंजानानै जोनोम मोनाखै बे APBआ मोनसे जारिमिननि सायाव बिथा खालामनानै जोनोम मोनदों बे APBआ बोहैबाय थानाय BTCनि जि गेदेरथार मोनसे समायसा बे समायसाफोरखौ सुस्रांनो थाखाय जोनोम मोनदों आरो बे APBआ फैबाय थानाय समाव बयबो BTCनि रायजो राजाफोरनि जि गांनाय उखैनाय जोंनि जि दाबि दावा जोंनि जि जेंना बिनि सायाव जोङो खामानि मावनो जोनोम मोनदों आरो बेखौ रायजो राजाफोरा खोब गुसुं समनि गेजेरजोंनो बुजि मोनदों आरो बुजि मोननायखायनो APBखौ लोबै उइमेनफ्राबो सापर्ट खालामदों बैसोगोराफ्रा सापर्ट खालामदों इयुथ्सफोरा सापर्ट खालामदों दिनै बिनि फोरमानखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजोंनो BTCनि रायजो राजाफोरा नुबाय थादों आरो बुहुमनि सुबुंफोरा नुगासिनो दङ फैगौ BTC बिसायख'थिनि सिगां आरो बे बिसायख'थिखौ जे बिथा खालामनानै नोंथाङा सासे लाइमोन दैदेनगिरि हिसाबै मा खावलायनो सानो आं खावलायगोन दिनै मानोना अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डआ लाइमोनफोरखौ लानानै जोबोद सांग्रां जोङो आंनि बेकग्राउन्डआ आं सासे बारग' NDB आरो जोङो बारग' NDB हिसाबैनो बे अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डखौ दायै सिगां जोङो लाइमोननि गोग्गो भबिष्यतनि थाखाय जोङो खामानि मावबोदों जाय जेंनाफोरा दिनै जोंनि लाइमोनफोरखौ एबनर्मेल खालामदोंमोन बे जेंनाफोरखौ जों फोजोबनो नागिरदों जेरै जोंनि गेजेराव ड्राग्स माने जायगा मोनफैबाय जोंनि फिउचारनि इन्जिनियार जानो गोनां जोंनि फिउचारनि डक्टर जानो गोनां जाय जोंनि इयुथ्सफोरा डक्टर जानानै जोंनि सिभिल हस्पिटालाव बा जोंनि हस्पिटालाव जोंखौ फाहामथाय होनांगोन बिसोरो दिनै हायार सेकेन्डारि बा डिग्री फार्स्ट इयार मोननायावनो दिनै देहा फारसे अबस्था गैयै जाबाय बेबायदि बिभिन्न जेंनाखौ नुनानै दिनै जोङो खामानि मावबोखादों जोंनि जारिमिना गारबोनाय जारिमिना बेबायदि बेवहाय आं खावलायगोन जिहेथु दिनै जोङो नामल'सो सोलायदों अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्ड जोङो मोनसे गोदान पलिटिकेल पार्टिजों जोनोम होदों बे अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डनि प्लेटफर्मनि गेजेरजों जोंनि जि लाइमोननि माने जि जेंनाफोर दङ बेफोरखौ जोङो कन्टिनिउ खालामनो फोजोबनो थाखाय जों खामानि मावगोन मानोना नैबे सारि बोसोराव जोङो बारग' NDB हिसाबै खामानि मावनायनि जों गम मोनबाय जोंनि लाइमोननि जि जेंनाफोर जोंनि समाजनि जि जेंनाफोर जाय जेंना बा जाय गाज्रि आखुथायफोरा जोंनि समाजाव थायोब्ला फैबाय थानाय समाव जोङो मानसि हिसाबै बा समाज हिसाबै जों थांनानै थानो हानाय नङा बेखौ दिनै जोङो खामानि मावनायनि गम मोनदों जुदि जोंनि समाजनि जेंनाखौबो जुदि फोजोबनांगौब्ला जोंनो आल्टिमेटलि पलिटिकेल पावारा बिराद इम्पर्टेन्ट पलिटिकेल पावारा बिराद गोनांथि दिनै ड्राग्सआ जोंनि गेजेराव बोरै मोनफायखो बिनि सायाव जोङो खामानि मावदों आरो बिनिफ्राय मोनथिदों जोङो बबे जायगानिफ्राय ड्राग्सआ फैयो जेब्ला जोङो दायित्व थानाय बिबानगिरिफोरखौ जोङो खावलायदों जे जोंनि जायगायाव जोंनि BTC ओनसोलाव जाय इयुथ्सफोरा दिनै ड्राग्स मोनजादों बे नैबे जायगानिफ्राय मोनफैदों होननानै जों जेब्ला माने लिरनानै इनफरमेसन हिसाबै होदों बिथांमोना जेबो खेरखेरायाखै मानो खेरखेरायनो खारन जों सासे बारग' NDB हिसाबै बिथांमोननो इनफरमेसनखौ होदों बिथांमोना जोंखौ माब्लाबा टेररिस्ट होननानै सानदों माब्लाबा उग्रपन्थी होननानै सानदों बेवहाय बिथांमोना निस्सय खोनासङाखै
खिन्थु गाबोन समफोर जोङो राजखान्थिनि गोहोजों पलिटिकेल पावार लानानै जुदि जों फैयोब्ला बै जाय बेक्तिफ्रा दिनै दायित्व मोननानै समाजखौ सिबिनांगौ जोंनि बे समायसाफोरखौ हमथानांगौ बिथांमोना निस्सय खोनासंनो गोनां जागोन बेवहाय आं खावलायदों जोङो लाइमोनफोरनि थाखाय मोजां मोनसे सिमां लानानै जों जोनोम मोन्दों मानोना जों फोथायो बुहुमा बयबो फोथायो बयबो गनायो लाइमोनानो जोंनि भबिष्यत जायो लाइमोनजों समान मोजां मोनसे जिउनि सम आरोबाव बे बुहुमाव गैबावा बेवहाय आं खावलायदों बिटिसिनि मोनफ्रोम जाति जनगोष्ठीनि लाइमोनफोरखौ नैबे एपिबिनि इयुथजों ज' जानानै जों एखेलगे आवगायलांनो आरो जोंनि भबिष्यतखौ जोङो जौगानाय बा गोजों गोग्गो खालामनो आं बेखिनिखौ आङो खावलायो